बे समाव समाजारि बिजोङाव गोसारनाय जे हाग्रामा महिलारिनि जे टयाटा कम्पानि बेलफायार गारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव टयाटा कम्पानिनि गारिखौ लादोंना लायाखै बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव टयाटा कम्पानिनि जे गारि जाय गारिया खमैबो 1 कौटिनिबो गोजौआव जा बै गारिखौ लादोंना लायाखै एबा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव खौरां बिजोङाव एबा बे समाव समाजारि बिजोङाव गोसारखांनायनि उनाव आरोबाव आं बे गारिखौ लागोन ना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बे समाव गनायनानै लादों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिथाङा टयाटा कम्पानिनि गारिखौ बे समाव बिथाङा बुकिं खालामदोंमोन होननानै बिथाङा बे समाव एग्री खालामदों आरो जाय गारिखौ लानो थाखाय बिथाङा थियारिमोन नाथाय बे समाव खौरां बिजोङाव गोसारनाय बा बे समाव समाजारि बिजोङाव जे गोसारनाय लोगो लोगोनो बिथाङा केन्सेल खालामफिनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव जुदि आं बे गारिखौ लायोब्ला बे समाव खौरां बिजोङावनो लिरगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा 1 कौटिनिबो गोजौआव गारि लादों होननानै बे समाव लिरगोन जायनि थाखायनो बेखौ मिन्थिखानानै आं मानो लानो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा खालामनानै होदों जे बे समाव टयाटा कम्पानिनि जे बेलफायार गारि जाय गारिया 1 कौटिनिबो गोजौआव दा बे गारिखौ हाग्रामा महिलारिया बुकिं खालामदोंमोन आरो बुकिं खालामनायनि उनावनो बे समाव समाजारि बिजोङाव माखासे बाथ्रा गोसारदों जाय बाथ्रा गोसारनायखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे गारिखौ केन्सेल एबा लादिया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा নতুন গাড়ী আপোনালোকে ক'তবা পাইছে মই বোলে কিবা গাড়ী কি কয় নহয় টয়োটা কোম্পানীৰ কিবা মই বুক কৰিবৰ কাৰণে কথা পাতিছে বুকো কৰিছে হা কিন্তু কেনসেল কৰিছে মিডিয়াত ওলোৱা পিছত আৰু লোৱা যায় আপুনি নিৰ্বাচনৰ পূৰ্বে হেলিকপ্টাৰৰ ভাড়াটো দিব নাই দিছে এতিয়া ভাড়াটো দিছে